नै लोगोफोर जि गरम खारना थानोनो हाया ओरैबायदि गरम फुल बिफां सिं सिं थाखुमादो नै जि आराम थान्दानो आबौ गैया दसे आबै गैया कीर्तनाव थांबाय बहाबा आर'साव दसे होखावलायबाय आरोना लामा सिबखांबाय नालाय 4टा बारबाय एबार नैबे सिथ्लाथि दै लुहैलायनोसै आं मादैमोना मालाय साहा लोंगासिनो मादैया नायख्लेंलायबाय नुवाखै मादै नोंखो दिनै मालिक भैयाया फैला खोमा नै फुलफोरा रानलांजोबनो हमबाय दैखौनो लुवाखै दिनै 4टायाव फैयोमोन 4टा बारबाय दाबो फैयाखै फैलादां मैया आबैया एसे रायदोंमोन खोमा पाइपआव दैखौनो जोबलायलायनाय लुयो नालाय ओंखायनो रायजादो बियो 2-3 घन्टा खेबसेनो लुखायोबा पाइपजों लोगोफोर अखा हादोंना सान्दुं दुंदो सोरनि गामियाव जोंनियाव हले बिराद सान्दुं गोसा गरमथार ओमफ्राय दा नै दसे जोख्लोबबाय माने एसे अखा हाहां बायदि जादों आरोना हागोनानो बायदि जादों हाबाथ' जि मोजां मोनखागोन आं सानफ्लावारफोरा एबार बारलायसिगोन लारि लारि फुलानो आपडेट जालाबाय थायो बेलेग बेयाव सिगां बिबार बारग्रा दङमोन लारिनो ओमफ्राय दा माबा बिबार गैयि सिनारि बिफांसो गायलायबाय लारिनो ओमफ्राय नैयाव बिबार बारो आरोना फुङाव जि बरिया नुखायो आंना मबाइल हमनाय आखाया सासोयो इफोराव दै लुजोब्बाय आङो दहाय जि थैजोबनो नागिरदोंमोन गरमजों पुरा लुजोबनानै एसे दाग्रा जाजोब्बाय आरोना गासिबो बिथिंबो गोजौआव दसे बेरायनो फैदोंमोन आबैजों फिसाजोजों मालाय गार्डेनाव बेरायबाय दोङो आं नुवाखैनोमोन आंखौ नुहुरनानै होनहरबाय आरोना मा खालामबाय थादों नों गोजौआव होननानै भिडिअ बानायनायखौ मिथिबाय आं खावखागोनसो खोमा आंखो सिङाव गार्डेनाव बेरायबाय दोङो आरोना सानैबो दिनै बिजामादै फैगासिनो दोङो मोनफैथ'वाखै फ्लाइटनि टाइमा खैथायावथाय थांनो जासिगोन खोमा 7टा बारबाय गासिबो थांनो थाखाय रेडि जाना दोङो आरोना देलायनानै ओंखारनानै ड्राइभारखौबो थिनहरबाय आबौआ लांसिगोन आरोना बयखौबो ज'नो फिसौजो फिसौला फिसाजो गासिबो बोराय बुरै थांसिगोन दा मेडाम आरो सार नै गारिया लामायाव लाखिनानै आंखौ नुहुरबा दा रायलायगोनसो खोमा थांसै आं सिङाव नै लोगोफोर मोनाबिलिनि दसे गोजौआव कसनि बाब्रे थिखांथारलाबा
जानो दहाय गिर्जाफ्राव दाबो थाङाखैना सिनसा खालामनांगौ दोननाय गाखो साइसे खालामनांगौ आंनि जोगोनारफोराव दै लुगासिनो नै जोगोनारफोराव दै लुदो नै जि गरम ओमफ्राय थास' फांनैसो गायदोंमोन जायासै आंना थास' बिथारि जागोन साननानै गायदोंमोन आङो ओमफ्राय जोगोनारखौ बिजौखौ लगाय लथाय खारै होबाबो जायो आरोना जोङो दै लुदो मालि भैयायाबो आंबो थाखोमादो सानफ्रोमबो बेलासि फैयो आरोना फुङाव अफिसाव मावहैयो ओमफ्राय जोंहानाव बेलासि मावफैयो आरो भैया इधर नहीं दिया मैं सुबह दे दो इधर सुबह नहीं दिया मैं आप दे देना अपराजिता फुल नीला कालार आं गुलनिम गायदोंमोन नै मालि भैयाया दानस'ना होबाय ओमफ्राय इयाव न'निफ्राय जारि फिथाइ लाबोनानै गायदोंमोन रज'जोबदो आरोना बुरजा रज'बा नाफोरजों जानो गोथाव एबार गार्डेनाव दै लुखांबाय उनथिं सिथ्लायाव दै लुहैनोसैलाय एबार सानफ्लावारा बारबाथाय जि बरिया नुखागोन लारि लारिनो एबार इयाव दै लुनोसै आरोना मोनाबाय नालाय दै लुनोसै